हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय बे साननैसो आंनाव ABUB नि आसाम पुलिसनि ABUB नि साख्रिनि एडमिट कार्डआ 25 जुलाइ बा 25 जुलाइनिफ्राय होगोन ना होआ होननानै ओरैबायदि कुइसन फैगासिनो दङ माने गांसे फट' भाइरेल जादों दे नै स्क्रिनाव नायनाय नोंथांमोना बेनो माने भाइरेल जागासिनो दङ बे एक्चुअली रियेल ना फेक दासिमबो मिथिया माने अफिशियेलि जेबो बुंनो हायाखै ओमफ्राय आंबो अफिशियेलि जेबो माने इनफरमेशन मोनाखै बेखायनो भिडिअ बानायाखैमोन दिनैबो मोनाखै थेवब्लाबो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय माने मोननैसो डिटेल्स होगोन आरो नोंथांमोननो भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय सपोज माने बे जिथु फट' नुनाय बेयो रियेलमोनब्लाबो अफिशियेल वेबसाइटआव होखायामोन ओमफ्राय फेकब्लाथ' आरो होखायानोखा मानो होनोब्ला बेयो माने पाब्लिकफोरनि थाखाय नङा दे बिसोर माने गावजों गावनि थाखायसो बेखौ चेयारमेनाव हरदों SLPRB नि थ' जों जुदि नायोब्ला बेवहाय 2391 टा कनस्टेबल UB नि ओमफ्राय 4271 टा कनस्टेबल AB नि ABUB माने AB माने आर्म ब्रान्च ओमफ्राय UB माने आनआर्म ब्रान्च ओमफ्राय बेखौ बिथांमोना लिरदों 3rd वीक आगस्टनि 3rd वीकनिफ्राय माने PET फिजिकल इफिशियेन्सि टेस्ट बा फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट बेखौ माने लागोन होनना बुंदों आरो बिथांमोना बेनि थाखाय जायगाखौ माने कनफार्म खालामनो होदों जों जुदि नायोब्ला 25 जुलाइ 2020 नि गेजेराव बेखौ माने जायगाखौ कनफार्म खालामनो थाखाय बिथांमोना इमेलनि गेजेरजों माने बेखौ खावलायदों थ' बेखायनो जों जुदि नायोब्ला बेयो माने रियेलब्लाबो फेकब्लाबो आई थिंक आं सानो 25 जुलाइनिफ्राय एडमिट कार्ड होनाया पसिबल नङा मानो होनोब्ला बेवहाय जों जुदि नायोब्ला 25 जुलाइनि गेजेराव बेखौ कनफार्म खालामनांगौ माने 25 जुलाइयाबो बेवहाय इनभल्भ जानानै दङ बेखायनो माने आंनि बायदिब्ला 25 जुलाइयाव माने एडमिट कार्ड मोननाया पसिबल नङा बायदि मोनदों आरोना जास्ट आंनि साननायखौल'सो नोंथांमोननो बुंना होदों दे स' बेखौ बिलिभ खालामा नोंथांनि खोथा उनाव माने एडमिट कार्ड फैमारोब्ला आंखौ गाज्रि मोननो नाङा आं जास्ट आंनि साननायखौ बुंदों आरो लोगोसे दाथ' आरो मिथिखायो हल आसामाव मा अबस्था जाना दं कर'नाया ओरैबायदि बारानिफ्राय बारा जालांगासिनो दं जों जुदि नायोब्ला आसामाव दैलि एभारेजथ' 1000निख्रुइ बारा मोनखायो बे साननै सिगाङावथ' 1600 गाहाम मोनदों 1668 नामा मोनदों थ' बे हिसाबै नायोब्ला माने बेयो PET बा फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट बा फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट बेखौ खालामनाया पसिबल नंखाया बायदि मोनदों आं मानो होनोब्ला जमाथ' जाखानो नांगोन ना जों जुदि नायोब्ला स' जमा जानाय माने मा कर'नानि थाखायथ' आरो जिथु ससियेल डिस्टेन्स बेखौ मेनटेन खालामनो होखादों जमा जायोब्ला ससियेल डिस्टेन्सआ जानाय नंखाया आरो आसामाव ओरैबायदि माने केन्डिडेट्सफोर दङ दायो ओरैबायदि मानसिफोरा बेखौ एप्लाइ खालामदों बे हिसाबै नायोब्ला माने पसिबल नंखाया आरोना स' आंनि बायदिब्ला 25 जुलाइ माने गाबोन दे आं बेखौ 24 जुलाइयाव बानायदों स' गाबोननि गेजेराव एडमिट कार्ड फैनाया आंनि बायदिब्ला इम्पसिबल आरो आगस्ट दानावबो जि बेनि जिथु फिजिकेल टेस्ट बेबो रिच जागोन बेखौ 100% सियर बुंनो हाखाया आरोना आंनि बायदिब्लाथ' आगस्ट दानावबो जाखाया ओमफ्राय एडमिट कार्डखौ माब्ला होयो बेखौथ' मिथिया थेवब्लाबो नोंथांमोना प्रेक्टिसखौ कन्टिनिउ खालामबाय थायोब्लानो जाबाय जायफोरा माने बेखौ एप्लाइ खालामदों नोंथांमोना माने रेडि जाना थाखायोब्लानो जाबाय ना माब्ला मा जायो बेखौथ' आरो जेबो मिथिखाया नालाय मा थिग माने जानोबो हागौ स' 25 जुलाइ गाबोन नेना थायोब्लानो जाबाय आंनि बायदिब्ला होआ नोंथांमोननि गोसोसै आरोना स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय बेवहाय आं रिपिट खालामफिनदों 25 जुलाइनि गेजेराव बेखौ कनफार्म खालामनो होदों माने जिथु जायगा you are requested to confirm the name of the venue on or before 25 जुलाइनि सिगाङाव आरो नङाब्ला 25 जुलाइ खालिनि गेजेराव बेखौ माने जायगाखौ कनफार्म खालामनांगौ होनना बुंदों स' बेबायदि नायोब्ला 25 जुलाइयावथ' अलरेडि डेटआ थांखाबायनो स' 25 जुलाइयाव थांनायनि उनाव आरो 26आव माने एक्सट्रा एडमिट कार्ड बानायनो नांगोन बिथांमोना माने एक्सट्रा माने गासिबो जाजोबखानो नांगोन स' खनसेयावनो जानाया पसिबल नंखाया 25 जुलाइनि डेटखौनो जुदि लाखायोब्ला 25 जुलाइनि हरनि 12टानि उनावसो एडमिट कार्ड बानायगोन जुदि बानायहोयोब्ला माने बानायमारोब्ला बा होमारोब्ला आरो लोगोसे बे जुदि माने फेकबाथ' आरो बेनि जेबो खोथायानो गैखालाना उनाव मिथिसिगोन स' माबाफोर खबर मोनोब्ला आं डाइरेक्ट भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बुंनो हागोन स' चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अनलाइन चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं